बतझरा ओनसोलनि सिङाव थानाय फानबारिनि बोरमा फिसिग्रा जायगायाव सौहैनानै Mcla मुनमुन ब्रह्मआ नायगिदिंहैदों। क'क्राझार जिल्लानि बतझरा महकुमानि सिङाव थानाय फानबारिनि बोरमा फिसिग्रा जायगायाव सौहैनानै Mcla मुनमुन ब्रह्मआ ओनसोलनि बोरमा फिसिग्रा सुबुंफोरनिफ्राय खौरां लायो। बिथां मुनमुन ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों, जिब-जुनार फिसिनायजों बिटिआरआव गोबां जौगादों होननाय बाथ्राया नंगुबै नङा। बिथाङा ओनसोलनि बोरमा फिसिग्रा जायगाखौ खौरां लाहैनाय समाव माखासे बाथ्राखौबो बुंबावदों। जोंना बिटिसिनि दानि EM आरो डिपार्टमेन्टआ जोबोद हसिग्राव गटारि फार्म, फिगारि फार्म इत्यादिनि खोथा होनबाय थायो। दा आं दिनै जोंनि पानबारि एरियानि बे अफिसाव बाय नायफैदोंमोन गटारि फार्म। बाहाय बिटिसिनि दानि सरकारनि जे मिशन, बिसोरो मिशन गल होनबाय थायो गटारि फिगारि बेफोरखौ बाहाय जेबो जाफुंसाराखै। आरो रायजोफ्रा बिसोरनि बे मिशनखौ रायजोफोरनाव सौहैयाखै। बेनिनो फोरमान दिनै अफिस बन्द, फार्म बन्द, रायजोनाव फार्म गैया, रायजोनाव बोरमा गैया, रायजोफोरनो फिगारि गैया। गतिके खुगायाव बिसोर दामगासिनो दङ, जायगायाव मोनसेबो खामानिया जाफुङाखै। गासिबो मिशन आनसाक्सेसफुल, रायजोखौ थगायनायल'। गटारि फार्म, फिगारि फार्मनि खोथा होनबाय थादों, बेनो बिसोरनि मिशन एम्बिशन होनबाय थादों, मोनसेबो जाफुङाखै। फफला सुरुप। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।